थाङा थांनाङा गुड इभिनिं लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि साबस्क्राइबार एबा फलोवार्स नोंथांमोन दिनै सान्तिपुर निजलागुरि पिकनिक स्पटखौ बेखेवबाय अपेन जाबाय जायगाफ्रा बेनो टुडे निजलागुरि पिकनिक स्पट अपेन भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर देग्लायनि 2023 डिसेम्बर निजलागुरिनि पिकनिक स्पटखौ बेरायफैबाय दिनै अपेन जाबाय निजलागुरि पिकनिक स्पटआ लोगोफोर बेरायफैनो हागोन निजलागुरि स्पटआव लोगोफोर निजलागुरि पिकनिक स्पटआ दिनै बेखेवबाय अपेन जाबाय बेरायफैनोबा बेरायफैदो लोगोफोर आंनि साबस्क्राइबार्स फलोवार्स नोंथांमोन गोगोम दं हनै सिख्लाफ्रा थाबायगासिनो निजलागुरि पिकनिक स्पटआव बेरायफैबाय दिनै अपेन जाबाय निजलागुरि पिकनिक स्पटआ लोगोफोर बेरायफैनो हागोन निजलागुरि स्पटआव लोगोफोर निजलागुरि पिकनिक स्पटआ दिनै बेखेवबाय अपेन जाबाय बेरायफैनोबा बेरायफैदो लोगोफोर आंनि साबस्क्राइबार्स फलोवार्स नोंथांमोन गोगोम दं हनै सिख्लाफ्रा बेदरा मोनसे बेसेबां aja Bapak.
भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर गोजोन्थों।